खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ एपीएससी केलेंकारियाव गोग्लैनाय बिजाथिफोरनि साख्रिया बहाल थागोन। एमपी रकिबुल हुसैनखौ गाग्लोबग्रा दुथांफोरखौ सिनायनो हाबाय। लामा जाब्रबथायाव महकुमनिफ्राय फैफिननाय सा 6 तीर्थयात्रीनि जिउ खहा। प्रमद बर'आ दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्तानो हामबाय हरदों। गसाइगाव जारागुरि 2 नं सायमागुरिनि भूमिका हाज'वारिया गोमानानै दङ। मणिपुराव हाथियारजों लोगोसे सा 16 माओवादिफोरखौ खादों। लामदिंनि फिथाइ सामथाइ बाजाराव अर नांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोनाङै सोमावग्लुंनाय एपीएससी केलेंकारिनि सायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गेदेर राय। एपीएससी केलेंकारियाव गोग्लैनाय एबा आयेन बेरेखायै एपीएससी उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि साख्रिया बहाल थागोन। रांनि गोहोजों आयेन बेरेखायै साख्रि लानाय बिजाथिफोरनि हेंथायै रायजो सोरखारा आर'जलाइ होनायखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नेवसिगारनानै साख्रिखौ बहाल लाखिनो बिथोन होयो। मख'नो गोनांदि थि समनि गेजेराव सोरखारनि बिथिंनिफ्राय एफिडेभिट दाखिल खालामनो हायैनि थाखाय बेबादि थासारियाव मोगा-मोगि जानो गोनां जादों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा आरो आयेन बेरेखायै मोननाय साख्रिनिफ्राय होखारजानायनि उनावबो साख्रिखौ मोनफिनदों एपीएससी केलेंकारिनि गेजेटेड अफिसारफोरा। बेखौबो मख'नो गोनांदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि सिंगेल बेन्चआ साख्रिनिफ्राय होखारनायखौ दोनथ'नो बिथोन होदों। बेनि उनाव रायजो सोरखारा सिंगेल बेन्चखौ चेलेन्ज खालामनानै बेनि हेंथायै जुजिनो थाखाय डिभिजन बेन्चआव आर'जलाइ होदोंमोन। नाथाय डिभिजन बेन्चआबो रायजो सोरखारनि आर'जलाइखौ नेवसिगारो। नगावआव धुबुरीनि एमपी रकिबुल हुसैनखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै दान्थे बिदान्थे आरो बिजाथाय होनायफोरा सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो बृहस्पतिबारखालि नगाव जिल्लानि रुपुहि हाटआव कंग्रेसनि एमपी रकिबुल हुसैननि सायाव गाग्लोबग्रा दुथांफोरखौ पुलिसआ सिनायथिनो हाबाय। रकिबुल हुसैनखौ गाग्लोबग्रा दुथांफोरनि मुंखौबो रायजोफोरनो फोसावदों। मन्त्रि पीयूष हाज'रिकाया दिनै सदनाव फोसावदों रकिबुल हुसैनखौ गाग्लोबग्रा दुथांफोरनि मुंखौ। धुबुरीनि एमपी रकिबुल हुसैनखौ बृहस्पतिबारखालि रुपुहि हाटआव सोर गाग्लोबदों बिसोरनि मुंखौ मन्त्रि पीयूष हाज'रिकाया सदनाव फोसावदों। पीयूष हाज'रिकाया सदनाव बुंनाय बायदिब्ला हारुल जामतला, हरेस बशीर कासेम, रशीदुल, आयुब, लुटकियर, कालेद, मजिबुर आरो जाहांगीरमोना रकिबुल हुसैनखौ गाग्लोबदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला दुथांफोरखौ नागिरनानै पुलिसनि संदाननाया सोलिगासिनो। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै दुथांफोरखौ संनानै मोनाखै। मख'नो गोनांदि धुबुरीनि एमपी रकिबुल हुसैना बृहस्पतिबारखालि रुपुहि हाटनि गुनाबारियाव मोनसे मेलाव बाहागो लानो थाखाय स्कुटिजों थांबाय थानाय समावनो दुथांफोरा लामा बेंथेनानै लावथि, क्रिकेट बेट बायदिजों गाग्लोबदोंमोन। बे जाथाया रायजोनि राजखान्थियाव दुंहाव थासारि सोमजिहोयो। बबेखानि रकिबुल हुसैनखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै दिनै रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव कंग्रेस आरो गुबुन गुबुन मुसलमान आफादफोरा सोमावसारदों। बिधान सभानि सदनावबो दिनै रकिबुल हुसैननि सायाव गाग्लोबनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोनो। बिहारनि आरायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। दिनै फुङाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दिनै फुङाव प्रयागराजनि महकुमनिफ्राय फैफिननाय लामायाव बिहारनि भोजपुर जिल्लानि जगदीशपुर ओनसोलाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव महकुमनिफ्राय फैफिननाय सा 6 तीर्थयात्रीया जिउ गोमायो। महनिया आरा 4 लेननि दुलहिंगन्ज इसादियायाव लाखिनानै दोननाय ट्राकआव गोख्रैथिजों फैनाय गंसे गारिया सौग्रावफैयो। ड्राइभारा गारिखौ कन्ट्रल खालामनो हायैयाव बे जाब्रबथाया जायो आरो गारिनि बनेट आरो इन्जिना धारलायै गाज्रि जायो। रिपर्ट बादिब्ला जायगानि सुबुंफोरा खौरां हरनाय बादियै जायगानि पुलिस बिफाना जाथायसालियाव थाङो आरो गोथै सहफोरखौ बोखांहैयो। बे जाब्रबथायनि उनाव ड्राइभारा गारिखौ गारनानै खारलाङो होननानैबो सुलुङाव फोरमायथिदों। बबेखानि पुलिसनि सरासनस्रा नायबिजिरनायाव ड्राइभारा थेन्थ'दोंमोन होननानै आन्दाज खालामनाय जादों। जाउनाव गारिया लामा सेराव लाखिनानै दोननाय ट्राकआव सौख्रांफैयो। दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्तानो हामबाय हरदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ।
मख'नो गोनांदि रेखा गुप्ताया बृहस्पतिबारखालि दिल्लीनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लायो। बेनि उनावनो प्रमद बर'आ ससियेल मिडियानि गेजेरजों दिल्लीनि गोदान गिबि मन्त्रि रेखा गुप्तानो हामबाय हरो। प्रमद बर'आ रेखा गुप्तानो हामबाय होनानै एरै लिरदोंदि श्रीमती रेखा गुप्तानो दिल्लीनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लानायाव गोरबोनि हामबाय जासिबाय। बबेखानि बिथांजोनि आखा-फाखा दैदेननाया दिल्लीनि सुबुंफोरनि थाखाय गोजोन आरो दावगानायनि मोनसे गोदान जुगनि जागायजेननाय जागोन। बिथांजो आरो बिथांजोनि केबिनेटनि थाखाय इयुननि जाफुंसार मावबुब्लिनि थाखाय गावनि गाहाम हास्थायनायफोरखौबो ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों प्रमद बर'आ। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि गामिनि निरेन हाज'वारिनि फिसाजो भुमिका हाज'वारिया गोमानानै दङ। मिन्थिनो हानाय बादिब्ला थांनाय 9 फेब्रुवारि बेलासि 4:30 रिंगासोनिफ्रायनो गोमानानै दङ भुमिका हाज'वारिया। मख'नो गोनांदि गावनि आंगो बिमानि एसे रायनायावनो दुखु मोननानै न'निफ्राय गोमानानै दङ होननानै गोमानाय न'खरनि सुबुङा मिथिहोदों। बेनिखायनो गोमानाय लाइमोन भुमिका हाज'वारिखौ सोरबाबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8638732958 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों न'खरनि सुबुङा। स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि गेजेरजों मणिपुराव रैखाथि हानजाया गोख्रोङै अपारेशन खालामनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम राइफल्स आरो भारतारि रौनियाया जयै लोगो नांनानै अपारेशन खालामनानै गासै सा-16 केडारफोरखौ हमनो हादोंमोन। लोगोसेनो बिसोरनिफ्राय गासै गं 23 गुबुन गुबुन रोखोमनि हाथियारफोरखौ जब्द खालामनो हादों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि खौरां मोननाय बायदियै रैखाथि हानजाया सोनाब इम्फल, बिष्णुपुर, थौबाल, टेंनौफल, जिरिबाम आरो काकसिं जिल्लाफोराव अपारेशन खालामदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला 19 फेब्रुवारि खालि थौबाल जिल्लायाव 3 मावबादिखौ खानो हानायनि उनाव बिसोरखौ कांलेब कम्युनिस्ट पार्टी प्रोग्रेसिव वार्ड ग्रुप केडारनि होननानै मिथिनो हादों। बिसोरनिफ्राय गंसे AK सिरिज राइफल, गंसे इनसास, गंसे स्नाइपार राइफल आरो गंसे 12 बर' राइफल्स लोगोसेनो दावहानि गोबां मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। बेबायदियैनो 20 फेब्रुवारि खालि बिष्णुपुर जिल्लानि मयरांआव अपारेशन खालामनायनि गेजेरजोंबो कांले जालकान्ना लुपनि गासै सा-13 केडारफोरखौ रैखाथि हानजाया खानो हादोंमोन। लोगोसेनो बिसोरनिफ्राय पुलिसआ गंसे राइफल, गंसे स्नाइपार राइफल्स, गंनै 9mm पिस्टल, गंसे सिगनेल बेरेल सेलाइ, ग्रेनेडजों लोगोसेनो गोबां हाथियारफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। आरोबाव बै सानखालिनो गुबुन मोनसे अपारेशन खालामनायनि गेजेरजों पुलिसआ जिरिबाम जिल्लायाव गंसे AK-47 राइफल, गंनै इम्प्र'भाइज मर्टार, गंसे बल्ट एक्शन राइफल, गंसे पिस्टल, ग्रेनेडजों लोगोसेनो गोबां हाथियार मोननो हादोंमोन। बबेखानि हमजानाय केडारफोरजों लोगोसेनो जब्द खालामनाय गासैबो हाथियारफोरखौ आयेननि गेजेरजों गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय रैखाथि हानजाया दासान्दि मणिपुर पुलिसनो गथायनानै हरो। हजाइ जिल्लानि लामडिं सोहोराव बृहस्पतिबार मोनानि समाव फिथाइ-सामथाइ बाजारनि गंसे गडाउनाव हरखाबै अर नांना गोबाङैनो खहा जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला कुमुद दास मुंनि सासे फालांगिरिनि गडाउनाव बे गिख्रंथाव अरा नांदोंमोन होननानै फोरमायथिनाय जादों। बबेखानि अर नांनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखैमोन। जायगानिनो नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला अर खोमोरग्रा बिफाना गोबाव समनि उनावसो जाथायसालियाव नुजाथिफैनायनि जाहोनाव बिगोमाहा बांसिनै खहा जादोंमोन होननानै बुंदों। जायनि जाहोनाव थागिबिफोरा जायगानि पुलिस थानायाव गंसे फायार ब्रिगेड गारि नांगौ होननानै गोख्रोङै दाबि दिखांदों। बेनि बावैसो सिगां मंगलबारखालि जरहाटनि बरफुलाव थानाय सियाम इन्टारप्राइज गडाउनाव गिख्रंथाव अर नांनायनि जाहोनाव गडाउननि चिप्स आरो कल्ड्रिंक बायदिफोरा खामनानै गोबाङैनो खहा जादोंमोन। मा जाहोननि थाखाय अर नांदोंमोन बेनि थि जाहोनखौ मिन्थिनो मोननाय जायाखैमोन, जायनि थाखाय पुलिसआ दासिमबो बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।